इं 2024 मायथाइनि गोदान बोसोर हाबनाय समाव बिटिआर हालामनि रायजोफोरनि थाखाय बिटिसि सोरखारा गोजोनथाव खौरां लाबोदों। देग्लाय बोसोराव बिटिआर हालामाव बिटिसि खुंथाया गं 6 सिनेमा हल आरो गं 7 स्टेडियाम लुनायनि बिथांखि लादों। बेनिनो 5 जानुवारि अदेबानि सनिबारखालि क'क्राझार जिल्लानि रामफलबिल हालामाव बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ माखासे बिथांखिफोरनि अन्थाइ खाम्फा गायसनो। मख'जाथाव बाथ्रादि बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ बिथांखि बायदि रामफलबिल हालामनि सेरफांगुरिनि नेपालपारा बाजाराव डिजिटेल सिनेमा हल, रामफलबिलाव मुंख्लं सुजित नार्जारिनि गोसोखांथियाव 1 कौटि रांनि अडिट'रियाम आरो बिर सिलागांनि मुङाव 5 कौटि रांनि मिनि स्टेडियाम लुनायनि अन्थाइ खाम्फाखौ गायसननानै होयो। अन्थाइ खाम्फा गायसननाय हाबाफारिखौ मावफुंना होनायनि उनाव बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव ओरैबायदि बुङो। बिटिआर सरकारनिफ्राय गासै देग्लाय बोसोराव गं 6 सिनेमा हल आरो गासै गं 7 स्टेडियाम जोङो लुनायनि थाखाय थिग खालामदोंमोन। बे प्रजेक्टनिनो मोनसे हिसाबै दिनै रामफलाव जोंहा बे सेरफांगुरियाव सिनेमा हलनि अन्थाइ खाम्फा गायसननाय जादों आरो बेवहायनो बे सेरफांगुरि रामफलावनो दिनै मोनसे 1 कौटि थाखानि जि सुजित नार्जारि अडिट'रियाम बेखौबो अन्थाइ खाम्फा गायसननाय जादों। आरोबाव बिर सिलागांनि मुङाव 5 करोड़नि मोनसे मिनि स्टेडियाम बेनिबो अन्थाइ खाम्फा गायसननाय जादों आरो बे गासैबो लुजायोब्ला लुखांजानायनि उनाव रामफलबिल ओनसोलाव जथेस्थ' इनफ्रास्ट्राक्चारा इमप्रुभ जागोन होननानै आं मिजिंथिदों। रामफलबिल ओनसोलनिफ्राय गोलाव सम बर'नि जि सोमावसारनाय बेवहाय गोबां अबदान दङ। बेवहाय गोबां गिदिर गिदिर लिडारफोर दैदेनगिरिफोर उजिनानै बिथांमोना बर' हारिखौ दैदेनदोंमोन आरो रामफलबिल ओनसोलनि गासिबो रायजो राजाफ्रा बे जोंनि गोलाव सोमावसारनायाव गोबां अबदान दङ, गोबां सेक्रिफाइस दङ आरो बिथांमोननि जि अबदान आरो सेक्रिफाइस बेखौ नोजोर होनानै बिटिआर सरकारनिफ्राय नैबे ओनसोलखौ जौगानायनि थाखाय बायदिसिना फसंथान गायसननांगौआ जोंनि बिबान आरो बिथांमोनखौ मान होनानैनो दिनै बेवहाय स्टेडियाम, सिनेमा हल आरो अडिट'रियाम एखेलेगे जोङो गायसननाय जादों जाहाथे रामफलबिल ओनसोलनि रायजो राजाफ्रा बेवहाय बायदिसिना हाबाफारिफोरखौ बेवहाय लानो हायो। बेनि थाखायनो बेखौ लानाय जादों। आङो बे ओनसोलनि गासैबो रायजो राजाफोरनिसिम आंनि खुलुमनाय सिबिनायखौ बावहरो आरो लोगोसे गोदान बोसोरनि गाहाम हामलायनाय आरो फैबाय थानाय मागो दमासिनिबो हामलायनायखौ आं बयनिसिमबो बावहरनाय जाबाय। गुन उत्सबनि नैथि सानाव सारा स्कुल गिदिंनानै नुनो मोनबाय, मा फोरमायनो सानो? आङो गुन उत्सबखौ बरायदों मानोना थांनाय समाव जेला गुन उत्सब जायाखैमोन अब्ला फरायसालिफोरनि थासारिखौ रावबो खौरां लायामोन। नाथाय गुन उत्सब जानाय लोगो लोगोनो दिनै गुबुन गुबुन रोखोमनि जिफोरो जोंहा इनफ्रास्ट्राक्चार बियो सिस्टेमेटिकेलि स्कुलफ्रा सोलिनांगौ, फोरोंगिरिफ्रा रेगुलार जानांगौ, मिड डे मिल जाहोनांगौ, इउनिफर्मफोरखौ मोजाङै गानहोनांगौ, क्लासा मोजाङै जानांगौ, बे गासैबो सिस्टेमेटिक जाजोब्बाय। दा बेनि थाखायनो गुन उत्सबा जोबोद गोनां। आङो थांनाय खेबसे गुन उत्सबावबो बेरायदों, नैबे गुन उत्सबाव बेरायगोन, सेकेन्ड फेजआवबो बेरायगोन आरो नुनो मोन्दों जे फरायसा आरो फोरोंगिरि जिखिनि मोनसे कानेक्सना गोख्रों जानांगौ। गुन उत्सब लानाय लोगो लोगोनो बे कानेक्सनफ्रा लासै लासैनो सोमोन्दोफ्रा गोख्रोंनिफ्राय गोख्रों जाबोदों आरो जोंनि गार्जेनफ्राबो दायो लासै लासैनो फरायसालिफोरजों मोजां सोमोन्दो लाफिननायखौ नुनो मोन्दों। दा नंखायनो गुन उत्सबनि गेजेरजों जे मोनसे परिबर्तन सोलायनाय फैगोन जों बेखौ नुहुरदों। थेंक इउ सार। बेबादिनो रामफलबिल हालामाव बिटिसि सोरखारनिफ्राय डिजिटेल सिनेमा हल लुनो अन्थाइ खाम्फा गायसनना होनायखौ गोजोननाय फोरमायनानै मिरु बिसानि आफादगिरि फुंखा महिलारि आरो बर' सावथुन मुलुगनि महरगिरि प्रेक्टिकेल बसुमतारी आरो अनिल बसुमतारी मोना खौरां बिजोङाव ओरैबायदि बुङो। बेथ' जोबोद गोजोनथाव। बेखौ जों गोबाव समनिफ्रायनो नेनानै दंमोन। ओमफ्राय बे जे जोंनि बिसानि बे माने बिख'नाय आरोखि दा बे बिटिआर गभर्नमेन्टनि गाइडलाइन्स आरो बेनिफ्राय जोंनि गाइडलाइन्सजों बे सिनेमा हला सोलिनांगौ। सिनेमा हला जेरैनो मोजां जेरैनो गाज्रि आरोखि दा बेखौ जोङो मोजाङैनो दैदेनलांगोन जाहाथे माने जोंनि जेनेरेसना मोजाङैनो माने मोजां लामाजों थांनो हायो आरो। सिनेमा हला लुफुंजायो खिन्थु सामलायनाय बिथिङाव बेले बेजे थासारिया सोमजियो। बेबादिनो थांनाय बोसोराव माखासे सिनेमाफोरा बायलांफिनदोंमोन, मा फोरमायनो सानो आरो? दा बेनिखायनो जों बेखौ प्रटेक्ट खालामगोन आरो बेनिखायनो जोंनि बे जेसेबां सिनेमा हल दङ बिटिआरआव बे जोंनि आन्दारावसो थागोन आरो जों बेखौ गभर्नमेन्टआव खावलायो आरो जाहाथे बे माने ओरैबो थाङा गाज्रि जाया आरो बेनिखायनो जोंनो आखायाव लागोन। बेनिफ्राय जोङो गभर्नमेन्टनो रेभिनिउ होगोन। सिनेमानि गेजेरजों बर' राव थुनलाइ हारिमुखौ मुलुगाव गोसारहोनायनि मोनसे प्लेटफर्म बियो, मा फोरमायनो सानो सार? बेथ' मोजां मिडिया, सिनेमायानो मिडिया माने आर्टिस्टफ्रा बेवहाय जोंहा बिबान दं आरोखि। आर्टिस्ट आर गार्डेनार्स अफ द ससाइटि होनदों इंलिसाव। दा बेनो जोङो आर्टिस्टआ
जों आर्टिस्टफ्रा जेरै खालामगोन समाजा बिदि जागोन आरो जोङो जाथिखौ जोंनि हारिखौ जोंनि हारिमुखौ फोथांनाय आरो फोजौनायनि खामानिखौ जोङो नोजोर लाखिनानै जों सिनेमानि थ्रुयै समाजखौ फोसाबगोन ओमफ्राय फोजौगोन बे जोंनि थांखि बे खोथायाथ' ओरैबायदि आसरित गोजोननाय दिस इज दा फार्स्ट टाइम गोइं टु बि इन आवर बिटिआर बिराद गोजोननाय मोनदों जों आदाजों आंजों जों लोगो मोनबा मोजां रायलायबाय थायो बे खोथाखौ दिनै जोंनि हालामावनो नैबे सेरफांगुरि ओनसोलाव जे सिनेमा हल गायसनफैबाय दिनै जोंनि बिटिआरनि चिफ सार प्रमद सारा बेखौ जोङो बिराद गोजोननाय फोरमायदों आरो बिराद मोजां मोनदों आरोखि ससाइटि बिल्डिंनि फारसे नोंथाङा मा बुंनो सानो जे सिनेमानि गेजेरजों जे राव हारिमु थुनलाइखौ मुलुग दरबाराव गोसो होनायनि मोनसे मोजां प्लेटफर्म नोंथाङाबो सासे सिनेमा जगतनि मानसि हिसाबै मा फोरमायो सिनेमा बा मोनसे बेखौ आं फोरमायनो सानो जोंनि साननाय हनाय जानाय लोंनाय मावनाय दांनाय गासैखौबो मोनसे फिल्म मोनसे सावथुननि गेजेरजों जोङो फोरमायनो हायो आरो बे सावथुनाव नायब्लानो जोंखौ सिनायगोन आरोखि बेयावनो गासिबो जोंनि गासैबो गोसोनि साननायनिफ्राय लानानै थैनि ब्रेननि अल खामानिया मोनसे हारिनि सावथुनजों गोसारो आरोखि आं बेखौ फोथायनाय दङ बर' सावथुन मुलुगाव माबायदि हेफाजाब जागोन होनना सानो नोंथांमोना बे सिनेमा हला जोंनि बर' फिल्म प्रडिउसारफोरनि एक्टर एक्ट्रिसफोरनि थाखाय आरो जोंनि जे दावगाबोबाय थानाय फैगोन जे फिउचार आर्टिस्टफोर प्रडिउसारफोर बिथांमोननि थाखाय आरो जोंनिबो थाखाय बिराद मोजां हेफाजाब जागोन मानो होनबा दा इउटुबावल' फेसबुकआवल' नायबाय थानाय जायो ओमफ्राय नैबे सिनेमा हलाव जे एसेबाबो थाइसे थाइनै टिकेट दाननानै जों बयखौबो नायगोन आरोखि बेयाव जोंना एसे माने जोंनि जे ओंखामनि लेभेला एसे बारायहैगोन आरोखि ओमफ्राय उदै गैयाबाथ' जों मावनो हाया दा जे उदैनो जे नांगौ आदार बे नैबे सिनेमा हलजों प्रडिउसारफोर आर्टिस्टफोरनि थाखाय एसेबाबो डेभेलपसिन जागोन आरोखि थेंक इउ स' माच फिल्डखौ ओरैबादि मोजां मोनदों आरो बिटिआरनि मांगोना CM प्रमद बर' सारनिसिमबो आं गोजोननाय बावहरदों आंल' नङा जोंनि लकेलनि मानसिफ्रानो मोजां मोनदों आरोखि गोदोनि समाव जोङो थारमाने उन्दैयाव बे गान जाथ्राफोर नायलाबायबा सोरबा सिनेमा नायलाबायबा खि गादलानाय मा गादलानाय फोथाराव जिरायलानानै नायनाय जायोमोन नालाय दा स्टेन्डार्ड हिसाबै जोङो नैबे हलनि गेजेरजों मोजां स्टेन्डार्ड भाबै जों नायनो हासिगोन आरो दा ओरैबादि मोजां मोनदों बे मोजां मोननायखौ माने गोजोननायखौ बुंफोरनो माने बिराद गोबाव सम नांगोन आरो थैलायलांगोनसो आरोखि सावथुन मुलुगनि फोथाराव नोंथांखौ गोबाङानो सिनायो फेथ्ला फामखर हिसाबै नोंथांनि बे सिनेमा जगताव आगान होनाय बेसेबां सम जाखो आंथ' आगोलाव फिसा गाबोदोंमोन फरायनाय समाव ओरैनो गोथै बांग्राफ्राव होदलाबायलै होननानै बुङोमोन आं माने फिसायाव आरोखि ओमफ्राय दा फैयै फैनानै माखासे समाबो माने थिनदों आरोखि जेब्लानाखि जोङो जेबो खामानि मावनो दांनो गैया साख्रि बाख्रिफोर थाब्लाथ' बाव बेस्थ' जासिगौमोन आरोखि खिन्थु दा साख्रि गैया हिसाबै कालसारावनो एसे जाथिफ्राबो सिनायजायो होननानै आं बाव हाबदों आरोखि कर'ना भाइरासनि उनावहाय 2024निफ्राय आङो मैखोम बाहागो लादों आरोखि बेबादि जे बिटिआर सरकारा जायफोर सिनेमा प्रडाक्सन खालामो प्रडिउसारफोरनो 5 लाख आरो 1 लाख फैसा होनायनि मोनसे थिरांथा लादों नोंथाङाबो शर्ट मुभि बा लं मुभियाव बाहागो लाबाय थायो हिसाबै माबायदि फोरमायनो सानो बे बिथिङाव बेखौ होयोब्लाथ' बिराद मोजां माने जोंनि प्रडिउसारफ्रा माने एखमबा सिनेमा दिहुननानै माने 6 लाख 7 लाख बाहायोब्ला माने थाइसेबो मोनफिननाय जायो माने न' बां फाननानै ऋणफोर सुख'रला हरनांगौ जायो नालाय दा बेबादि खालामब्ला हयथ' साबसिन बानायनानै गोसोबो थुलुंगानानै जोंनिफ्राय आरो साबसिननिफ्राय साबसिन दिहुननानै जोङो माने बेबादि बारायबोबाय थागोन आरोखि थारमाने नोंथाङा सिनेमा शर्ट मुभिनिफ्राय लं मुभियावबो कनभार्ट जानो गोसो दं नामा बे बिथिङाव आं ओरैनोथ' एसे कनभार्ट जागासिनोखा मानसिफोर थिनाब्लाबो आंनो थांगासिनोखा आरोखि दा थांगोन आरोखि लासैनो बेल' नङा आरो गोजौआव जुदि बलिउड हलिउडफ्रावबो बाहागो मोनोब्ला बेनिबो ट्राइ खालामदों आरोखि कनभार्ट जालांगोन बे धन्यबाद